रायजोफोर जोङो दाउफोरनि बाहा बानायनो आखायाव लादों। नैबे सावगारियाव नुनाया मानो होनबा दिनैनि दिनाव माखासे दाउफोरा लासै लासै गोमालांनो हमबाय। मानो होनबा बिसिनि थाग्रा खुलि आरो बाहा लानो थाखाय जायगा बेयो लासै लासै गोमालांनो हमबाय। मानो होनबा गोदोनि दिनाव जोंनि समाजाव थोरिनि न' थायोमोन। दिनै बेफोर थोरिनि न'फोरा गोमालांनो हमबाय। आरो मोनसे समाव जोङो इसान दायोमोन। इसान दानायाव जेनेबा बे साल खुन्था थायोमोन। साल खुन्थायाव माखासे दाउफ्रा बाहा लायोमोन मोनसे समाव। नाथाय बेफोरो दिनै जोंनि समाजाव लासै लासै गोमालांबाय। दा बेखायनो माखासे दाउफोरा दिनै बाहा लानो जायगा मोनैनि थाखाय लासै लासै गोमालांनो हमबाय। लोगोसे दाउफोर गोमालांनायजों लोगोसे मा जायो, माखासे दंफां लाइफांफ्राबो लासै लासै गोमालाङो। मानो होनबा माखासे दंफां लाइफांखौ, दंफां लाइफांनि फिथाइ सामथाइखौ दाउफोरा जानानै गुबुन गुबुन जायगायाव खियोब्लासो बिनिफ्राय बिफांनिफ्राय फिथाइ रज'यो। थिग बेबायदिनो दाउ गोमानायजों लोगोसे दंफां लाइफाङाबो गोमालाङो आरो लोगोसे दंफां लाइफां गोमानायजों लोगोसे आबहावायाबो गाज्रि जायो। बेखायनो जोङो दिनै आबहावाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय बा दाउसिन दाउलाखौ मोजाङै लाखिनो थाखाय जोङो बे फिसा प्रजेक्टखौ लानाय जादों। दा नोंथांमोना जुदि बेखौ अनसायोब्ला नोंथांमोना बेखौ जोंनो डनेसनबो होनो हागोन आरो नोंथांमोना सोरबा नांगौबाथाय बेखौ खबर लानो हागोन। मानो होनब्ला बुहुमाव दाउमा दाउसाया जोबोद गोनां। दाउमा दाउसा थायोब्लासो आबहावाया थिग थागोन। आबहावाया थिग थायोब्लासो मानसिया मोजाङै थांना थानो हागोन। नैबेनो जाहैबाय जोंनि दाउ बाहा। बेखिनियानो रायजोफोर।